हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैहाय हैप्पी बैसागु लोगोफोर दिनैहाय नै मोसौ थुखैनायनि दिन नालाय लोगोफोर जोंहा नै माला बानायजोब्बाय इनिफ्राय जोंहाथ' मोसौ गैया नालाय लोगोफोर बेखौहाय खामसालियाव लगायसिगोन आरो इनिफ्राय नै खुंखा खाबाय दिनैहाय खुंखा जायो नालाय ना बयबो लोगोफोर नोंथांमोनहाबो जाखायो खुंखाखौ दिनैहाय खुंखा जानायनि दिन बे न'निनो खुंखामोन नै मथ' आरामथार ओमफ्राय न'आव खानायखौ भिडिअ बानायनाय जायासै आङो इनिफ्राय नै अमा बेदर बियो लोगोफोर अमा बेदरजों जानोसै खुंखाखौ इनिफ्राय मा मैगं संनाय जायो आं दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनहा इनिफ्राय बैसागुनि थाखाय बयबो नोंथांमोनखौ मोजाङै मोजां दङ हेपि रंजा खुसियै दङ होननानै आं आसा खालामहरनाय थाबाय आलायनोसै नै लोगोफोर बेयावहाय आलायबाय नै खामसालिनि खुन्थायाव दाना नै लोगोफोर आङो सौराय एवहरनोसै नै सौराय एसे एवहरनोसैलै आङो सौराय एवबाय आङो बैसागुनि सौराय एवबाय मामिया मा जादों मामिया जा फिथा जादों ना मामि माथो फिथायानो गैया नोंनालाय खालिसो दंनो फिथा फिसा थानायखौनो जागासिनो दङ एवखांबाय लोगोफोर नै सौरायखौ एवखांजोब्बाय आङो ओंख्रि संनोसै लोगोफोर दाना बेदर ओंख्रि संनोसै नै रेडि सुखाजोबनानै लाबाय नै बेदरा मेजेमथार एकदम बिराद मेजेम खुंखाजों बिराद गोथाव जागोन साराय गंनै जानहरखाबाय नै संहरनोसै दानिया संनोसै लोगोफोर दानिया नै जोंहाना होबाय आं सङाखै दै जोंहा खानाय गुसुङासो संदों खानाय लामब्राया संदों लोगोफोर होबाय आखि आगदा होखागोन होनदों अमा बेदरनि होना हो आगदाजोंबो आखिजोंबो आखिथिं होआ मानसि जानायखौ आगदाथिंसो होबाय इयावबो होनाया एकदम बै सामब्राम गुफुरखौबो ओरैनो होलाबायबाय बेखौबो नै एरहरदो बेयाव इसिबां बुरजा होलायनाङामोनलै पियासखौ मा होनो थिथा केरेलायाव बिदि होननायखाय हरबाय नालाय अमा बेदराव मोजाङानो जागोन दे अमा बेदराव सासे बारा नांगौ जाबाय गोखा गोखै जादोंना फिनो जायगा नागिरदों होननायसो जाबाय माथो थिथा केरेला माबा माबि रायलायबाला संनाया गोथाव जाथारगोन जानोबाय बरिया जागोन ना सार जायिनि मोखांखौ नायनै जायासो जागोन नोङो खारलांथारबाय मोनबाय नै लोगोफोर भाजा एवनाया खुंखाजों अमा बेदर इनिफ्राय नैबेयावहाय ओंख्रि केरेला आलु जाबाय जि गोथाव जाखादों साखिना नायनायाव गोथाव हेलौ लोगोफोर ओंखाम जानोसै नै बैसागुनि अमा बेदर खुंखा भाजि इनिफ्राय केरेला आलु ओंख्रि जुल बानायदों इखौ बिदै जानोसै मामिजों आंजों होथारबाय मामियाथ' जानाया पियासखौसो जाग्रोलायबावो जानोसै दै लोगोफोर हेपि बैसागु गोथाव पापर एवनायबो नै पापर मामि मोनसे जादो आं मोनसे जानोसै पापर एवनायखौ जाग्रोनोसै आं टेस्टि बरिया होनदोलाय मामिया बैसागुनि देलायबाय मामियाबो आंबो बिबार खालायनानै जाबाय जोङो ओंखामखौ दिनै अमा बेदर
เอาเถอะกูเท่าน่ะgiả đừng không ạ phía sau nó không ạ thắp vào dạ thắp vào dạ 엄마 들어봐 자 좀 쿵 가용 내 마시고 더 와이 머리야 그 타오 사이다고 자나니 방 진짜 가신 동어 카페야 봐봐래 아 쿵 khéo 엄마 들은 거 더 사다 등 하 쿵 가비 돼야 ayo đưa vào cái thau chứ nè cứ đời mình lấy được đi cùng cái thằng nào mắm nhỉ chả sao được 머리야 테스티 부자등 이아미 부자들 머리야 자카다 머리야 그 타고 자카등 바로나 그 가도 알룬 크리 시타케레라 하더나 하등 소르바 자는 수과 그 말로 그 버랑 하르 그 타오 그 가수 그 타오 자는 바로 mami cứ trông nhắm nào cứ thầu thế ra đưa con thú sức vậy con thú học bên nào mà xí cái kia lại sao được và cái liệp đấy nó là giống như đi phun bé nữa à cái đó phao thiên liệp đấy nó là vậy ayo bantu sana nih bantu apa saja kak apa udah tadi mami kamu nggak terakhir mami aja jaga dalam apa mami dari dalam jalan putri oma bedor oma meja nih nah aku sudah enak không cần nhiều này thôi chứ cứ xung ra đừng sudah pas mami cứ xung vào ra chứ gì mami gak enggak lah aku coba nih ini duduk jangan bah sana ăn chào chính aku coba thấy cả thằng sợi muốn săn thằng sợi là sao ăn bữa thằng trẻ ăn một thằng xin được bye bye được lắm ra đi bisa cùng thằng xin mà lại ăn bữa thằng trẻ nhưng thằng cùng 엄마 비라 메세 em 하이르 그버 좀 바리 마바야 비라 그터 자든 빌라야 베도니 빌라야 그터 신자든 난 빌라 그자 아가 신동 파버링 나 ra bây giờ cơ thầu khá hay bây giờ cũng thôi sẽ cơ sửa hơn nào các bạn mà mình nó không biết được
बानलुआ थेफा थेफा गुसुं गुसुंसो नंजायो नै एसे गोसाखानाय थुमफ्रु थुमफ्रु खनसे हरना जाबाथाय जि आलौखायो ओंखामा जानो सना आं ओंखाम दौनो दे मा दे नै आंनिखौ जा सना होमबा दे नैखौ जानो ओंख्रि लगायिखौ मानो जायाखै सना बेखौ जाया जाया इखौ जाया जाया हामा लाङा दे आं बुगोन थांबाय दादिमोनहा जाहा थांसै ओंखाम जाखांनानै बेरायनो Bác không cười bác chung thầy 바빠야 파파야 많이 들으세요 chung thầy 바빠야 파파야 모사는 릉타라 그만하 정나 chung thầy 능 모사 릉나 릉아 thầy 바빠야 chứ 오빠 능 모사 릉나 릉아 릉아 시절 모사 릉고는 자나 맘이야 nangá geliyor nangá thầy 안부 모사영 오 बैसागु बयबो मोसानांगौ ना मामि 바부부 바부아बो बैसागु जोंनि बर'नि हारिनि बैसागु बयबो मोसानांगौ 아바야 아바야 아비याबो मोसायो आबौआबो मोसायो बैसागुआव बयबो मोसानांगौ एन्टारेस्ट बे मोनसे ना मामि बयबो मोसानांगौ बयबो मोसानांगौ मामिया सोंदों मोसागोन ना मोसाया होननानै मोसानांगौ होनना बुंदों आङो आंलाय जानो पियासखौ जानो हामा दे मामि आं ओंखायनोथ' पियासखौ जाया होननानै सानदोंमोन नोंखौ जागोन होननानै थेवबो हानानै लाफ्लांलायबाय आङो मोनसे फिसा जादो ओमफ्राय जानांला दे मादै biar aku saban Pak होथारबाय जानाय आङो बरिया बरिया गोथाव गोथाव पापराबो जाबावनि 뭐야 뭐야 जाना रानिया मये मये लोङो आजिखालि मबाइल नायनानै गावखौ रायबाथाय मये मये होननानै एदावनानै खारो मये मये होनलायो आरोना नोङो बिराद सैतानहाय नोङो थगायलायो गावखौ बुनो नागिरबा मये मये होननानै खारनानै मिनिहोयो आंखौ 나 बैसागुआनो मये मयेसो जाबाय थाव ओइ लायथो जोंहा मामिया नै जानानै एसे माबाबाथाय उदैया एसे बोरैबा मोनबाथाय थाव थाव होननानै बियो उदै साबाथाय थाव होननानै बियो उथुमायाव उदै सादों होनना बुंबाथाय उथुमायाव जोंहा थाव गोथांखौ लुनानै होयो लोगोफोर बेनिफ्राय उदैया सागायो गथ'फोरना सोरनाबाफोर नोंथांमोननि गथ'फ्रा उदैया सायोबाथाय ना थाव गोथांखौ उथुमायाव लुना होनांगौ फुथुनानै बेनिफ्राय दसेनो मोजां मोनो आरो इयो मोजां मोननायनि थाखाय माने एसे उदैखौ सानाय बायदि मोनबाथाय थाव थाव होननानै बियो जोंहा रानिया माने मोजां जायो ओमफ्राय बाबुखौबो सिगां उन्दैयाव बिदिनो खालामबाय थायोमोन आं खिन्थु उन्दैनिल' नङा आरोना बियो गेदेरफोरनिबो उदैया साबाथाय उथुमायाव थाव होना होनांगौ थाव गोथांखौ उथुमै बुंजासे होना होनांगौ ओमफ्राय आराम दसे उन्दुनांगौ सुग्लायलांखायो बेनिखायनो माने थाव थाव होननानै बिबाय थायो जाना सनाया ना मोजां मोनो सना थाव होबा मोजां मोनोनो बेदर नांबावगौ र' मोदोमखौ मोजांखौ बासिनानै हरनि आं नों ओंखामखौ एसेल' जाथारदोंहाय मा ओंखामखौनो जाथाराखै दा मोजां दौनोसै आं थगाय थगाय बिबार गावदांदां खालायनाय सनायानो Cào dây ba bác, mami, cào dây. Mami cào dây.
Tadi. Tadi. Mako. Gitu. Hei karena sana, look Ini mandi ke karo like ngai sini nuna. Di jabat. Abidol. Sa deh. Napa ko? Akika ko 이거 뭐든 그사. 닭 매잼 전에 이거 매잼 거 잡이 돌아는. 헤이. 봐봐. 그 타오 자든 바로. 이거 난 안에 이거 좀. 자. 콩게 그 타오 자든 바로 매잼 바래 매공फ्रा बिराद गोथाव जायो आरो. खिन्थु 매잼 थारखौहाय एसे आंगायनाय मोनो आहा. 매잼 माबाखौ आरो मैगङा गोथाव जायो खिन्थु बेदरखौ एसे आंगायो आरो. जायो जानाया. नै 매잼. Bidol. Tidak ada. Mbak, aku papadan, Mbak. Papadan, Mbak. Ini. Angkil. Hả? Piêu. Mana? Mana? Mami piêu mana? Piêu mana mami? Chia sẻ lấy mami. Mana? Có lưng bèn hạt này không? Apa tuh dah? Kamu tuh lupa nanya apa lewat? Enggak. Saga nih coba. Langsung coba. Kapan pulang sih? Lang aku baca kan. Kan saya tian nói ya. Kau tunggu kapan mana? Langgan. Kan saya datang dia. Mà bà làm đừng năng ở, Podina làm đừng mơn. Sao nữa này abi mình phải. Trong thun nó bây giờ bà thun tiền nó bao nhiêu? Ayo, cứ thọc thắt ra của mình được rồi. Podina bà thun à? Podina bà thun có ha. Cam nhiều sao abi mình phải làm nó phải thật mình. Mới vậy bà thun già nữa này. Ô đâu có già nó bao nhiêu được rồi. Phải ăn đi bữa. Sao nào già nó bao nhiêu? Ta sẽ này nàng cứ không vậy. Ran phần này nàng sẽ. Lần rồi ăn kiko. Ăn cái lên này cho khai hai. Bây giờ mù hậu hạ. Cứ thâu bây giờ đứng. Bột ra nữa. Ăn luôn là vậy. Ôi rồi. Chào đó. Ta là. Papa, mami bidol. जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैनि भिडिअखौ आङो दोनथ'नोसै इनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि भिडिअखौ आंनि चेनेलखौ इनिफ्राय भिडिअखौबो लाइक खालामनानै होदो बयबो नोंथांमोनहा हेपि बैसागु लोगोफोर बैसागु बोथोराव बयबो बिराद गोसो खुसि रंजा खुसि मोजां मोनखायोना लोगोफोर इनिफ्राय नोंथांमोनहाबो आंबो बिराद खुसि गोजोन बैसागु बोथोरनि थाखाय इनिफ्राय नोंथांमोनखौबो आं बयखौबो हेपि आरो गोजोन खुसि रंजा बाजा दङ बयबो होननानै आं आसा खालामहरबाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो गाबोन लोगो मोनसिगोनलाय सुमा मामि सुमा खालामदो सुमा खालामदो मा अ इहा बेदरखौल' बियो बेदर नांगौ आरो जा मामि